long lên mari lên long lên bisas gato tiasa Sukanto dato phase mari lên jaka coba chole chini kok tong thonglai rong belai kena hambai जोंखिनि रामचंद्रगढ़ त्रिपुरा में था एवं रामचंद्रगढ़ ब्लॉक कमिटी नि YTF TWF ते त्रिपुरा और उदाललायै तिनि कायसा खादुमन रेली संसजाखा एवं नारकजाखा चिनरो फाइव सपाइका चिनि TWF नि सेंट्रल वर्किंग प्रेसिडेंट बरं बनजो स्वप्ना देबरमा ते चिनि रामचंद्रगढ़ ब्लॉक कमिटी नि चिनि YTF नि प्रेसिडेंट TWF नि प्रेसिडेंट ते त्रिपुरा नि प्रेसिडेंट ते जो तो वर्किंग प्रेसिडेंट वाइस जो तो आदम सong तिनि चिनी आमसे जो तो लुगुरे पाल खलाये चिनी खादुमानी और हिमबतक तांगी हेंकै नरक जतन नुगि मानखना चिनी खरगनि ताखु मार्क हासिम जमातिया ते चिनी किरण कुमार जमातिया चिनी खरगनि ताखु चिनी आथुक्रि हिमानो जे बरक न तिनी इनोसेंट तंगमानि बरक तिनी कवि बथरका तिनी सुकांत दास मुंगै खरचा TS बरक कवि बथरका आवनि चिन बिचार नायो जे बिचार माया चिन जत तो तिबर सरक पाल खलायै जों दरबार काथरनाय बिनि बागै तांनि हेंके जों दिनै बुथारजाव खना बुथारजाव जों जस्टिस मेमन अम हाके लाई दङ केबा अमसिसिनि साननो मुसुमा हेंके दिनै खरकसा सिलाइपा थामतयै खरकसा गभर्नमेन्ट जब खायदनो चिनि सिक्योर क्रि हेंकाय दिनै जत तिर बाहानचिनि आम जनतारा भागे सिक्योर तंनाय जों दिनै खरकसा लिडार नि दफान बागै साम खाय दंनाय र भागे सिक्योर तंनाय दिनै जेबरक चिनि लिडार रंनाय बा चिनि MLA नेता रंनाव दिनै सिक्योरिटी नि तंनाय दिनै सिक्योर क्रि हेंकाय दिनै नेता मन्त्री रगनि दिनै जे दफान बागै सामने बर बाय सिक्योर तंनाय दिनै आम जनतारा भागे सिक्योर तंनाय आउन बागै जों जत तिबर सरक जों दिनै बन खारांतिसा नांनाय दिनै आनि ताक चिनि ताखौ खरंनि जे थिमानि बिनि नुखुन लगि जों जत बता नांनाय ते थानाय जररगबो हायनो हाय चिनि ताखौ बिश्वजित देबरम बोथारजांमानि दङ मन्त्री लाइ काइपिं बोथारजांमानि दङ दुर्गा चन्द्र रांखल बोथारजांमानि तागु जास्टिस मेकर जों जत पाल खलाय बं बागा जों जास्टिस सान्या माइन जास्टिस सानन बाय खरं बिमा दङ बेतिन अम हागिनो हायनो हाय चिनि रामचंद्रगढ़ जत लुकुरक छारा त्रिपुरा जत लुकुरक चिनि तागु खरंनि थिमान बागै बेलेन बहा खामजाक चिनि बुबागरा बेलेकन बहा खामजाक चिनि जत तिबारसर बेलेकन बहा खामजा अन बागै जों हास्तेनि जे हापांनो स्टेट गवर्नमेंट जों डाक्टिनो जों चिनि ताकु जों जास्टिस नामा कयनाय तांके तुमु जे जास्टिस मे हेंकाय जों जेबो दरबार कतर थांनाय जों अबनि खरंनिनाय आनबगे आं कयनाय जों सारतिमन जत लुकुरनो जत थानचांनि ताकुरक जों दा थानचांना जरसे थानचांनि तुमु जे जों प्रोटेस्ट हेंकाय जों साजा मनि जास्टिस माने जास्टिस मे एन्सा जों दिनि अबन जों खरं बथांगिया तांके जेबो सानामु जोंगो चिनि ताकु खरं फिनाय बंनि लांमानि दाम 5 लाख गया 5 लाख बाय जों खापिंना को गया अब तो बंग मानथाय केबो माननाय मारिनाय न बंग न बर मानथाय तो केबो मेन हेंकाय जास्टिस मान